खुलुमबाय आं बे समाव मोनसे सुंद' अपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर गुबै अपडेटआव थांनायनि सिगां आंनि बागाननि सोमोन्दै आङो नोंथांमोननो सुंद' अपडेट होग्रोनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। रायजोफोर आङो दा दंफैयो आंनि साहा बागानावहाय। नोंथांमोना नुखाबाय नै बेनो आंनिया साहा बागाना। बारा नङा 8 बिगासो जागोन बे फुलि गिदिरा एबा दंफां गिदिरा। बेनिफ्राय आरो गाय गोदान दंबावो ओरैजाय सानजाहा। दा आं नोंथांमोननो बेखौसो फोरमायनो सानदों जे आं बे सप्तायाव सानबेसे बिलाइ खाहोखो, बे सप्तायाव आङो बेसेबां बिलाइ मोन्दों आरो बिलाइखौ फाननानै आं बेसेबां रां मोन्दों आङो नोंथांमोननो फोरमायनो सानदों। रायजोफोर थांनाय समबारनिफ्राय मैया बुधबार, मैयानो जोबदों आंनि बिलाइ खानाया। सानथामावनो जोबदों। बे सप्तायाव बिलाइया खम ओंखारदों। मानो होनबा आंनिया हासार होनाया एसे लेट जाबाय, बिनि थाखायनो बिलाइया खम ओंखारदों। बिनिफ्राय आङो बे सप्तायाव मोन्दों बिलाइखौ 5 कुइन्टेल 36 केजि। माने बिलाइया बिराद खम ओंखारदों, गेसें। बिनि बारा ओंखारो, बारा मोनोमोन आं। नाथाय बे सप्तायाव आङो 5 कुइन्टेल 36 केजिल' मोन्दों। बेनिफ्राय फेक्टरियाव दामा थांदों दा 28 थाखा एबा 28निफ्राय गारि भारा थाइथाम माइनास खालामदो, अब्ला आं बेसेबां मोनगोन 25 थाखा। होमबा 5 कुइन्टेल 36 केजिजों सानजाबदो 25 थाखा बेसे जायो 13,400 नङा होमबा? नोंथांमोना साननानै नायलाय 13,400निफ्राय बेयावहाय आं थिखा खाहैयो नालाय पार केजि आङो 6 थाखा करि होयो। 5 कुइन्टेल 36आव 6 थाखा करि बेसे जागोन 3,216 थाखा। 3,216 थाखा बेखौ 13,400निफ्राय माइनास खालामदो, दानख'योब्ला आंनाव बेसे थागोन 10,184 माने 10,184 आरोना। बेखिनिया आंनियाव थाबाय आरो आङो बेखिनि रांखौ मोनगोन आरो दा 10,184 बेखिनिया आंनाव थागोन। माने आङो गावनि बागाननि बिलाइजों आङो गुबुननि बिलाइखौबो बायखांनानै आङो फेक्टरिसिम हरनाय जायो। आङो नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैगोन, आंनि बिलाइ लाखिनाय जायगाखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। स' रायजोफोर दाना फैदो गुबै आपडेटआव। रायजोफोर जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ खौसेथि जानानै खौसेयैनो बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनायखौ जोङो लुबैयो। नाथाय जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि पावार आरो गाद्दिखौ गोमाजानो गिनानै बिथांमोना खौसेथिनि लामायाव बिथांमोना आवगायबोआ। बे जोबोद दुखुनांथावना। बेनो रायजोफोर पावार आरो गाद्दिखौ बयबो लुबैखायो, बयबो हास्थायखायो। गाव गावनि पावारखौ बाहायनो थाखाय बयबो नाजाखायो। जेसेबांखिनि हारि अनफावरियानो जाया मानो, हारि सिबिसुलायानो जाया मानो, हारिनि दैदेनगिरियानो जाया मानो, पावार आरो गाद्दिखौ बयबो लुबैखायो, बयबो हास्थायखायो। गाव गावनि पावारखौ बाहायनो थाखाय बयबो नाजाखायो, नङा होमबा रायजोफोर? आंनि गोसोनिफ्रायबो आङो बेखौसो हास्थायदों। जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बे समावनो खौसे जानांगौ, खौसेथिनि लामायाव आवगायबोनांगौ। जयै खौसे जानानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय गासैबो खौसेयैनो खामानि मावलाङोब्लासो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि सिमां, बिथांनि जि थांखि, बै थांखिया मोगथां महर मोनहैगोन होननानै आङो बे समावहाय साननानै मोनहरदों रायजोफोर। दा बे खौसेथिनि बाथ्राखौ लानानैनो मानगोनां दिपेन बर' बिथांनि खावलायनायखौ लानानै बारग'मन्त्रि प्रमिला रानि मेडामाबो बे समावहाय खुगा बेखेवदों। बारग'मन्त्रि प्रमिला रानि मेडामा बे समाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। बेनि उनाव नोंथांमोना गाव गावनि कमेन्टफोरखौ होलायब्लानो जाबाय। एबसुआ जोंनि जातीय संगठन दिनैसो मानसि मोनखो बेखौसो आं आसरित मोनदों। आंबो आबसुनिनो मानसिखा। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे टाइमनिफ्राय आन्दलन खालामनो लादों बे टाइमनिफ्राय आंखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो लानानै आंखौ फोरोंलांबाय जातिखौ माबायदि नायनांगौ, बबे नोजोरजों नायनांगौ। बेखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने जे आउटलुक बेखौ आं मोननानैनो आबसुजों थानानै आन्दलन खालामबोदों आरो आङो माने खनथाम एमएलए जादों आबसुजों थानानैनो। दा बेखायनो
दिपेन बर'आ दिनै जा बाथ्रा बुंदों आं मोजां मोनदों आरो नंथारगौ आसल माने ओंथिजों बिथाङा खामानिखौ मावथों बयबो मोजां मोनगोन आरो बिथाङा गावनो हारसिं बुंबा बे मोननै पार्टिया राजनैतिक दला ज' जाया अरजाबा आल'सना खालामनांगोन रायलायनांगोन बैठक लेंनांगोन गुबुन गुबुन जातीय संगठन दं बिसोरखौबो लेंहरथों बयनिबो माने बोसोनखौ लानानै खामानिखौ मावथों जाहाथे अरायथानि थाखाय माने बे जोंनि गेजेराव गावलायलायनानै मुं सुलायलायनाय माने प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ रावबो बावाखैना जे बिटिसिखौ हाग्रामानि एथ' खस्थ' खालामनानै सोरजिदों बे बिटिसिखौ बियो दायित्व लानानै जौगानायनि खामानिखौ मावदोंमोन दिनै बेजों समान खामानिखौथ' मावाखैना जे खामानि मावदों बेवहाय माबा मोनसे ओंथि दं बेखौसो नुबोदों जों मानगोनां रायजो राजाफ्रा दिनै साननाया दरखार दिपेन बर'आ जे बाथ्राखौ बुंदों बे जाहाथे बुंनानैल' दाथाथों बुंनानैल' जाहाथे थाया प्रकृत अर्थआव आसल अर्थआव बियो माने बे दायित्वखौ लाथों बे दायित्वखौ लाथों बेखौनो आं बिथांखौ खावलायहरबाय नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरबाय जानो जाथिनि कमान बियो दिनै जाथिनि कमान बियो जों जाथिनि कमानखौ जोङो मानिनांगौ जोंनि गेजेरावनो बिदि बेले बेजे जाबाय थानाय जोंखौ फेजेननो थाखाय नै इलेक्सना गेलेयोबा बस्थायाव फैसा लानानै रानलाबायनाय बे मा राजनिति बिलाय बे राजनिति नङा रायजो राजाखौ फ्रि माने राजनिति खालामनो गावनि भटखौ होनो थाखाय बिसोरखौ फ्रि खालामना होनांगौ मोना बेरायनो नाङा बेफोर नितिखौ गारनांगौ बिराद मोजां बाथ्रा